फुंबिलिनि गोजोननायजों लोगोसे रबिबारनि गाहाम अनसायनाय बयनिबो हरबाय स' लोगोफोर नोंथांमोना माबोरै दं आसा खालामदों रावबो थैयाखै आंनि साबस्क्राइबार गासैबो गोथाङै दङ स' आंबो गोथाङै दङ दिनै नोंथांमोनखौ आङो हामबायनो थाखाय बे भिडिअ खालामनाय जादों स' नोंथांमोना आंखौ गुसुं समनि गेजेराव दिनै आंनि बे चेनेलखौ एनबि क्रिएशन चेनेलखौ कमप्लिटलि वाच टाइम होबाय साबस्क्राइबार होनानै मनिटाइज जाजासे आंखौ हेल्प खालामबाय स' नोंथांमोननि बेबायदि गिदिर अननाय दयाखौ आङो जेब्लाबो हरनाय नङा स' नोंथांमोना आंखौ इसिबां हेल्प खालामबाय हेफाजाब खालामबाय मदद खालामबाय जायफ्रा आंनि चेनेलखौ आंनि फिसौफोर आंनि बिजायंफोर आंनि मादै आदैमोन जायफ्रा दिनै आंखौ सापर्ट खालामनानै मनिटाइज जाजासे आंखौ हेल्प खालामबाय स' बयनिसिमबो आंनि गोसोनि गाहाम हामलायनाय बावहरबाय स' नोंथांमोननि बेबायदि अननाया अराय बुहुमाव थाबाय थाथों नोंथांमोननि बिथांखौ सापर्ट खालामनाया अराय आंनि गोसोआव थाबाय थाथों स' नोंथांमोननि बेबायदि सहाय मददखौ आं लानानै जेब्लायबो आसा खालामदों नोंथांमोना आंखौल' नङा गासै बयखौबो गासै रायजो राजाफोरखौ नांगौ समफ्राव नांगौ बायदि मोनफ्रोमबो बिथिङाव गुबुन गुबुन बिथिङाव हेल्प सहाय खालामगोन आंनि थाबाय स' लोगोफोर नोंथांमोननि बे गिदिर अननाय आरो सहाय नोंथांमोननि बे गिदिर मददनि थाखाय आं बावनो हायै जानानै थाबाय स' नोंथांमोना आंखौ इसिबां हेल्प खालामनो थाखाय आं बयनिसिम हामबाय लोगोफोर बिदिब्ला दोनथ'नोसै दिनै भिडिअ बेखिनिसै नेक्स्ट भिडिअ आं थैयाब्ला बा नोंथांमोना थैयाब्ला थाबैनो लोगो मोनफिनगोन होननानै नेनानै थाबाय बाय एसेनोसै थेगौमानि नोंथांजों जेब्लायबो बेसेनानि गेजेरजों लोगो मोनज्लायबाय थागोन।